खुलुमबाय सिगाङावनो गासैखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन बरायफिननाय जाबाय। दिनै आं दा थांनो ओंखारदों सिमेन्ट सापरियाव थांनो होननानै ओंखारना दं आरोना। लोगो सासे फैगोन लांफैगोन आंखौ, बे दाबो मोनफैयाखैनो। लोगो मोनफैनो सान्दै आं मोनसे खोथाखौ फोरमायनो सानदों नोंथांमोननो। नोंथांमोनाबो बेबायदि जादों नामा? नोंथांमोना जादोंबा खोन्थाहर। माने ओरैबायदि आरोना, लेजिपेनिफ्राय माने आंखौ सानफ्रामबो फन हरबाय थायो। माने मास मोनसेसोआनो जासिगोन, दैलिक सानसेयाव 20 बार 30 बारा फन हरखायो। माने आंलायनो माने लेजिपेनिफ्राय पिज्जा अर्डार खालामना जादोंनो। दामाबो बेसे नोगोद 1700नि आङो पिज्जा अर्डार खालामना जादोंनो। माने सानफ्रामबो हरो माने 20 बार 30 बारा जाखायो। माने एकदम बिराद डिस्टार्ब मोनबाय। नोंथांमोनाबो सोरनाबा जादों नामा? जादोंबा खोन्थाहरलाय। आं जेबोखौनो जायाखै, अर्डारखौनो खालामाखै, आं बोरै फैसा हरनो दे बिसोरनो? सानफ्रामबो बुंहरबाय थायो आङो एसे आरामनो, थेवबो मानिया। माने दसेनो हरबाय थायो फनखौनो। ओरैबायदि जाना दं, माने बिराद डिस्टार्ब आरो हरफ्लेबायनो थायो। जानायबाथ' आं बेबायदि बिजानो गोनां गैयामोन ना। जुदि आं अर्डार खालामना जाथारदों, बे बिसोरनिफ्रायथ' होफैग्राथ' मानसि थागोन ना, बे करियार बयआ। बेथ' फैसा नङाबाथ' होलांखायाना। एकदमबारे बिख्ल'नानै जानो नागिरथारदों आरो आंनिफ्राय। एकदमबारे बिराद थगायनानै बोख्ल'नानै जानो नागिरथारदों आरो बिसोर आंनिफ्राय। आंबोथ' इसोरजों थगायजाया एकदमबारे। ओमफ्राय गावसोरनो नों जायाखैबा नोंनाव फन थांबाय थानायखौ बन्द' खालामसै, नैदि बायदि जिमालाव ओरैबायदि लिरो होननानै बुङो। ओमफ्राय लिरोबो, ओमफ्राय जाया, माने थाङा, सेन्ड जाया। लिरनानै हरनायाबो सेन्ड जाया गावसोरनि जिमेलाव। ओमफ्राय आं बुंदोंबो आंबो, ओमफ्राय आं अर्डार खालामना जादोंबा होमबा आंनि अर्डार खालामनाय रेकर्डखौ हर होननाबो बुङो। रेकर्डखौबो हरनो हाया, वाट्सएपाव हरनो हाया होनो। ओमफ्राय जिमेलाव हर होमबा जिमेलावबो हरनो हाया। ओमफ्राय फनपे नाम्बार बिदों आरो, फनपे नाम्बाराव हरनो हागोन रेकर्डखौ होननानै। बेहायनो मोनथिखाबाय आरो आं नोंसोर माबायदि मानसि होननानै। एकदम सैजाहैयाव मालाबा बिराद गाज्रिबो बुंहरो आङो, होमबाबो लाजिथारा। माने एकदम हरबायनो थायो। एकदम बिराद डिस्टार्ब खालामगासिनो दा। सोरबाफोरनि गेजेराव बेबायदि जादोंबा खोन्थाहरलाय, माबायदि बन्द' खालामनो हागोन बे कलखौ? एकदम बिराद डिस्टार्ब मोनदों आं। एकदमबारे फैबायनो थायो। खै थारिखआव बेसे फन हरनाय, आं इखौ स्क्रिनावबो होना होगोन, नोंथांमोनाबो नाय। एकदमबारे महा जारला खालामना होदोंलै। बे गोजा खालार होनायासो बिसोरनि नाम्बार गोजा। सोरनाबा जादोंबा खोन्थाहर लोगोफोर, एकदम माबायदि बन्द' खालामनो हागोन बेखौ। होमबा भिडिअ'खौ नायलांबाय था आरो उननि भिडिअ'खौ। जों दा थांनोसै आरो सिमेन्टआव।